गुजु गुगु दाउथु गाबदों Twa lah ha माब्रै एफा गुदुंखौनो जौथां माथां गग' गागे लोंखोब्रा गाथिया फा गुदुंब्रा दै थान्दा बरफ बायदि थान्दा गुसुसो फाग्लि गावब्रेंनि साहाखौ लोंबाथाय आहा हाथाइनि रोदायासो दोरोदलाजोबनो नागिरो नै माबा बिबुआसो थनथ्रदला हैजोबबाय आंनालाय माथो गुदुंलायब्रा बे आवसोआ बेबादिनो ख्लेब ख्लेब जंखायो बेखौ बाथाय बुजिबाय आं गावब्रेंआ बेबायदि जंखायनाय मानि बियो नोंखौ सिरि सिरि गोसो थोखोमानानै दंब्रा जाम्बा गोसोथोनाय खायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नायैया माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै आदै जोंबायदि नांगाल फासिखौ नाङानो मालाय लेखा गोरोंसो नांगौनो जाम्बा बेखौनो बुद्धि गैया जाबाय बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंब्रा फोरोंदोब्रा आदै आया मादै गोनाङावनो मोरोनाखौ मा दानदों जारौ गावब्रें मेगनजों नुखानानै सोंफ्लाबायनायखौनो आं नै आगै खुमब्राजों हालदै संख्रि बानलु मस्ला मस्लि थादेरो नालाय नै आगै गावब्रें नों आंखौ मानो बेदर गोथां खारनाय बायदि खालामो आं नोंखौ मुगैयाथ' नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन खुगा मुथेगौमोन मोख्रा बायदि खुरखौ दाख्लाबनै दाजाखानदो फाग्लाखौ मा रागा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो हाना होनसैब्रा राननाङा आच्छा गावब्रेंआ नोंखौ एसेबो गोसोथारा नामा गोसोथोनाय खायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै मालाय लेखा गोरों गोरोंसो नांगौनो आखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो जाथ्रा माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथानोसै आं दा रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङालै नङाले होद नङा होनदों होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङालै नङाले ओइ फाग्ला हैद थेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नङालै खोनासं नङालै खोनासं ओइ फाग्ला नों आं बुंनायखौ बुंथिनदां नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां आइदि एफा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय थिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिनोमोनलै बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा दे बुंनाय दे yes एस
नङालै मारै खि ओंखारलायनाय येस होन येस दे बुंफिनदो दे येस येस मोजाङै बुंलै येस येस फाग्ला एस मानि गारासोलै येस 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 औ जाबाय दानिया बुंदोलाय न' न' न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय न' नङालै न' नाव नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' मानि नङा ए न' मानि नङा येस मानि नोंगौ येस मानि नंगौ बे न' येसखौ बार बुंबाय था येस न' येस येस न' येस न' नो येस येस न' येस न' नो येस औ जाबाय दानिया नों गावबेंखौ नुबाथाय बे न' येसखौल' बायथार नों होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा लेखा गोरों सानना गोसोथोगोन नोंखौ जागोनलै आदा जाबाय नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं जागोनलै आदा आयौ हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफि होनलायलायनाय देरलालाय नै सोर जाखो नों येस आयौ एसे खाथियाव लेंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों No. 1, 2, अमा हान्थु आयौ मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3 बोरमा गुन्थु 3 आयौ मा बोरमा गुन्थुथ्रिसि बेलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायनोसै 1, 2, 3, 4 अमा गुफुर मा अमा गुफुरसि बेलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया रेन्दाव ए रिदाव लोगोसो नोङो Yes आयु माखौ एसे बिबावखो होमबा जेबो गैया No आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes no why no आयु मा थेमथेम फाथिना सिफायनाय बायदि रायलायखो होमबा बे मा मेगन खेबखो होमबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am dog आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Dog माने Gentleman बेथ' इंराजि भाषासो नङा होमबा आदा Yes no No yes Yes no आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water आयु मा वाटारसि दै ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि सालिया सिनाय हाखि गावब्रें एबार ब्रें बिरफायाबा गला नों बेथि गावब्रें ना लोंदो आदा थांखो मिस्टी गदै I'm Cambrang I'm Cambrang
बेसासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया गावब्रें गोसोथोआबा गबावगोन दाख्लै फैनाया बिनि नङा होमबा जारो आयु आंखौ जारौ होलायलायथारदोंहाय रेन्डाव माय फ्रेन्ड गैया रिन्दावबो गैया बोराय बुरिबो गैया ओरैनो गोमानायाव थांदों yes no yes इलु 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 आयु एलु एलु होननाय मानि मा होननाय जायो आदा इलु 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 का मतलब ILU I love you आं नोंखौ मोजां मोनो ए नों आंखौ मोजां मोनबाय आदा yes ए एसेल' मोजां मोनदों आंबा गावखौ बुरजा मोजां मोनबाय yes no no yes नों दाख्लै आखाइ हमनाया सिमां नुबाय थादों बेथायनानै उन्दुदोंमोन आं बे आखाइ आदा no yes yes no no yes yes no माबायदि सिमां नुदों खोन्थाजाजोबा माइ लागोन फै आं न' सिङाव खिथानोसै आदा जिराय आदा जिरायथ'दो आं मैगं खादोनैगोरनि आयौ सोर जाखोसै माब्रै जाखो होमबा आयौ माथो फाग्ला गाज्रि जासैबाय माथो देदलाबा नोंखौबो बद्र नुथारोलाय हाबावाथ' इसे मोजां इंराजि सोलोंनानै फैया नोंलाय आदा हाथरखियाव आं सामफ्रामबो हर हराव हाथरखियाव थांनानै इंराजि सोलोंहैयो एफा गोजौ हाथरखियाव माजों थाङो नोंलाय गान्दुला राजाजों बे खर' लेनदेन लान्जाय गोलाव एं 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 होनग्राया बेजों थाङो ए हाथरखियाव नोंखौ सोर इंराजि फोरोङो हाथरखिनि सिख्लाफोर हाथरखियाव जि मोजां मोजां सिख्रि सिख्ला मोदायजोफोर दङ बिसोरनो आंखौ दुगैहोयो देलायहोयो ओमफ्रायो एखमबा एखमबा थालिर गोमोन आपेल बेरेमोदै लोंहोयो जाहोयो आरो बिसोरनो आंखौ जि इंराजि फोरोङो आरो एखनबा बिसोरो जि हाबा लानो बरायो आंखौ जि हाबा लानो बरायखायो मियावला जोबखायो हाबा नों सोरगोनि सिख्लाफोरखौ हाबा नांगौबा हिसाबाव नांगौ मानो दालाबायखो आगे गावब्रें नै आंबो नोंखौ नङाबा सोरगोनि सिख्लाबाबो रावखौबो लाखाया दागासै आगे गावब्रें दागाबसै सिरि थादो आव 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 आव
दागासै नोंखौ नङाबा आंबो रावखौबो लाखाया सोरगोनि हिनजावबाबो नोंगौना आदा होमबालाय रावबो गैखायाथ' आं नोंनाव खारफिनहैनोसै बे समावनो सम आदा ओंखारलांदिनि मा होनदोंलाय नोङो आं नोंनाव खारफिनहैनोसै आदा हामा गाबलाबायसि मा जाखो गोसोसो थोदों न'आनो गैजाया बहा लांनो दोनहैनांगौलै ए बेखायसो गाबदों बिदिबालाय नों आंनाव खारफिनहैदो ना हौवाया हिनजावनाव हरै खारसननांगौ ओमफ्राय मा खारफिननाय दङ हामबायलै बिदिबालाय बिदिबालाय आं नोंनाव खारसनहैनोसै नै खारबायबो नै गाथिया खारनाङाहाय गाथिया खारनाङा